बाहाय लरेन्सखौल' बुंबाल' जाया गासिबो प्रमद बर'नि भुल तो गतिके बाहाय प्रमद बर'आनो हेड अफ दा इन्जिनानो फेलार जालांबायब्ला आरो बे लरेन्सखौलाय मा बुंनांगौ गतिके जोंनि सेवलि मेडामखौलाय बोरै फेजेननो हानांगौ बे क'क्राझार बिजाबावलाय सबसे बांसिन भटजों जोङो देरहानो होनो जों नाजागोन सेवलि मेडामनो बे जोंनि थांखि गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ खावलायहरनाय थाबाय दिनै झारबारिल' नङा प्रत्येकटा प्राइमारियावनो जोंनि बनगाव समस्थियाव इउपिपिएलआ जोबनो थांगासिनो दं जोब्बायानो होनजाबाय माखासे उसुबिदा मोननानै लाजिनानै एसे फैयाखै आङो बेखौनो मैयाबो खावलायदों बिथांमोना जाहाथे लाजिनो नाङा फै अबेबा खनायाव साफा सानै थादोंब्ला फै आरो फैनानै जोंनि दोलाव हाबफै जोङो जेरै बयखौबो मोजां आदर्शयै जोङो वेलकाम खालामनो एखे जों बयखौबो खालामगोन गतिके जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा सारा जोंखौ निर्देश होदों बयखौबो ज' मोजाङै आदर्श भाबै लेंहरनानै ला जाहाथे जों बयनोबो समानै जोङो एखे थागोन जों जेरै थागोन बयबो एखे थागोन माने दिनै जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै लोब लोब जेरावखि जाया नुबाय थादों जोंनि क'क्राझार जिल्लायावल' नङा उदालगुरियावबो नुदों जोङो बाक्सायावबो नुदों चिराङावबो नुदों लोब लोब इउपिपिएल दोलनिफ्राय जोंनि दोलोआव हाबफैनो थाखाय पुरा क्लियार जाबाय मथथे जोंनि बेबादि महरखौ नुयोब्ला बेबादि दिनैनि दिनाव सिम्पटमखौ नुयोब्ला इउपिपिएलआ बिटिसिआव क्लिन सिट जोंहा थांनाय 5 बोसोराव मानगोनां लरेन्स इस्लारिया एमएलए जानानै थांखांबाय 2020निफ्राय 21निफ्राय दिनै गोदानै 2026आव गोदान बिधान सभा इलेक्सन जानो थांगासिनो दं गतिके 5 बोसोराव रायजो राजाया बिथांनि मावनाय दांनायखौ जथेस्थ' मोनखाबाय जथेस्थ' मिथिखाबाय दा बिथांमोना लरेन्सनिल' बाहाय जेबो गैया बाहाय प्रमद बर'आनो मेन लिड लादों दा प्रमद बर'नि मावनायाव बिटिसि सरकारा फेलार जाबाय गतिके प्रमद बर' फेलार जानाय माने बिसोरनि एमएलएफोर बाहाय लरेन्सखौल' बुंबाल' जाया गासिबो प्रमद बर'नि भुल तो गतिके बाहाय प्रमद बर'आनो हेड अफ दा इन्जिनानो फेलार जालांबायब्ला आरो बे लरेन्सखौलाय मा बुंनांगौ गतिके जोंनि सेवलि मेडामखौलाय बोरै फेजेननो हानांगौ बे क'क्राझार बिजाबावलाय सबसे बांसिन भटजों जोङो देरहानो होनो जों नाजागोन सेवलि मेडामनो बे जोंनि थांखि बे 2 नाम्बार बियाब जोंनि 3 नाम्बार बियाब क'क्राझार एलएसिआव जोङो जेरैखि जाया सेवलि मेडामखौ बांसिन भट होनानै जों देरहासार खालामनो जों नाजागासिनो दं आरो बे 100% कनफार्म सियर जागोन लरेन्स बिथांखौ आङो दुर्भाग्यजनक होननानै सानो बिथांनि एमएलए खालाव दिसपुराव थांनानै बिथाङा मा मावदों मा मावाखै बुंनांगौ बारा गैया खिन्थु बिसिनि हेड अफ दा आं दहायनो बुंदों जाय बिटिसिखौ मुरब्बि जानानै सिफ जादोंमोन प्रमद बर' बेनो फेलारब्ला आरो बाहाय लरेन्सआ मा मावनो हानांगौ गतिके बाहाय बिसोरो इउपिपिएल सरकारा टटेलि फेलार आरो दिनैनि दिनाव लरेन्स इस्लारिया जेननाया खाथां जोंनि बे क'क्राझार 3 नाम्बार बिधान सभायाव